कामसार बर' चेनेलजों फिनिक्सआव बयखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय। दिनै मोनसे टपिक लाना फैदों। बे टपिकआनो जाहैबाय स्टुडिअ'। गतिके आंना सिम्पल मोनसे स्टुडिअ' बानायनाय जादों। स' बेखौनो दिन्थिनो नागिरदों। स' रायजोफ्रा जोबजासे नायबानो जाबाय आरो जायफोरा इन्ट्रेस्ट गैया बे स्किप खालामनो हागोन आरो जायफोरा आंनि चेनेलखौ मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफोरा गोदान फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रो आरो लोगोसे खनायाव बेल आइकन दं बेखौबो थुनानै अल खालामना ला। स' रायजोफोर फैदो आंनि स्टुडिअ'खौ देखायनोसै एसे। हाय गाइस खुलुमबाय कामसार बर' चेनेलजों फिनिक्सआव बयखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय। दिनै मोनसे टपिक लाना फैदों बे आंनि स्टुडिअ' बेखौ मा कन्डिशनाव दं बेखौ एसे पेन्ट खालामनो नागिरदों, एसे डेक'रेसन खालामनो नागिरदों। रायजोफोर नायबाय था, एसे देखायगोन आंनि स्टुडिअ' दा माबायदि आरो माबायदि जासिगोन। स' नोंथांमोन नायबाय थाबानो जाबाय। दाहाय आंनि स्टुडिअ' बिदि रुमा दा बेखौ एसे पेन्ट खालामगोन। बियो लेमन बे नेम्बु कालार फुनगोन बे साइडआव एसे बेलेग बेलेगनि बिदिसो आंनि स्टुडिअ'आ एकदम अबस्था गैया। मोजां कम्पानि गैया। थ्री 26 बे कम्पिउटारजों मिलायना लाबोदों। बे एदि कालार ओमफ्राय पिंक कालार दं। स' रायजोफोर नायबाय था, एसे गावनो पेन्टिं खालामनोसै। थ' पेन्ट थिखा होबाथ' बहुत थांगोन फैसा, गावनो एसे मावनोसै रायजोफोर। बेनो रायजोफोर 6 पिस बे वाल डेक'रेसन। स' 1299 नोंथांमोना नायदो। नै रायजोफोर आंनि स्टुडिअ' बेनो सिम्पल। स' आं दिन्थिगोन आंनि स्टुडिअ'आव मा मा दं। फार्स्टआव एसे खाथियाव फै। फार्स्टआव आं बे वाला सिगां पेन्ट खालामनायमोन, बेखौ एसे गोदान पेन्ट होबाय, पेन्ट खालामनाय गावनो खालामदों। बेयाव 1 लिटार, बेयाव 1 लिटार, 2 लिटार, बे लेमन, ओमफ्राय बेयाव पिंक कालार दं, लाइट पिंक। स' बेयाव हमना ला 300 1 टाका करि 2 लिटार माने एसे आग्लायदों। स' 602 टाका जाबाय। बेयाव गावनो मावदों आरो लोगोसे बे डेक'रेसन वाल डेक'रेसन बेखौबो मिश' एपजों लाबोनाय जादों। बियो जाबाय 999, हमना ला 1000 हमना ला। बाखि जाय बुस्थुफोरा इयाव दं बेफोरो बियो जियार जेब्ला आं पर्टाराव दंमोन सिगां पर्टाराव। स' बेयाव सारमोना अननानै जोंखौ माने साथाम साब्रैमोन जोंखौ गिफ्ट हरदोंमोन। स' गुरुजि सारमोना सन्जय गुरुजि सार बे गोबां अनोमोन जोंखौ स्टाफ मोजाङानो। स' बिथाङा हरदोंमोन बुद्धदेव बे मुर्तिकारनाव, बेलेगनाव बेलेग बेलेग हरदों। स' बियो जाबाय गिफ्ट होनाय आरो बे मोनसे गिफ्ट बेबो इन्जिनियारा होदोंमोन जोंनाव। इन्जिनियार सासे सारा जेसिअ सारा बे होदोंमोन। स' बिथांखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांमोनखौ। आरो लोगोसे बियो क्रिकेट गेलेयोमोन सिगां, बियो आंनि मेच अफ द मेच। ओमफ्राय बियो ट्रफि, बेबो ट्रफिया जोंनि रायजो जोंनि सेंग्राफोरनि ग्रुपनिमोन, सेकेन्ड प्राइज। बैबो ग्रुपनिमोन बेबो। ओमफ्राय बेयो जाबाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोंनि थांनाय बोसोराव रैखाथि मायथाइ खुंनाय जादोंमोन। बेयाव बे मेन्टल सनखौ बानायनाय जादों बेखौ। ओमफ्राय लोगोसे बेथिंजाय दं बे जोंनि आइनि फट' दं, बेयाव दोनदों गांसे जालांबाय। मोनसे बेबो बिराद इन्टारेस्टिं, बियो दंफांनि बानायनाय गणेश, बेयो हाथियादा होननायजों गाबज्रियोमोन बे बानायनाय। बियो गिफ्ट होदोंमोन आंनाव अननानै, बेखौ बेयाव साजायना दोनदों। बाखि बेफोराव बायखानाय बे श्रीकृष्ण। ओमफ्राय बे पुरि बेखौबो 150 टाकायाव लाबोनाय जादों। बाखि बे हमना ला बे सफाफोरा सिगांनि बाजै गिदिरनि। ओमफ्राय बेयो मोनसे लाइट लाबोदोंमोन, एसेबां खामानि होआसै बियो लाइटजोंनो। बेयाव सुइच होबाय थाबा बेलेग बेलेग कालार जोङो बे मोनसे RGB लाइट नांगौ जायो बेक साइडआव। गतिके बे आंनाव जायासै, उनाव लाबोनाय जासिगोन। स'
बेनि उनाव आंनि स्टुडिय'आव दं रिं लाइट बे रिं लाइटखौ लाबोनाय जादों 540 थाखा बे मोजां बेबो एसे हाइबा गिदिर लानांगौ मानो होनबा दाथ' फैसा पाति मोनाखै नालाय जों एसे फिसाखौनो सालायदों बियो बिदि मबाइल लाखिनानै आरामसे जिरायनानै लायनो हायो आरो बे फुराना सिगां बायबाय दाखालि ओमफ्राय आं ब्लग बानायोबा दा इयाव जिरायनानै बानायो मालाबा गसंनानै बानायो सिगां नाथाय बैयाव बानायदोंमोन सिगांनि भिडिअखौबो नुगोन नोंथांमोना निश्चय सिगां एकदम सिम्पोल बानायोमोन दा एसे मानो होनबा बयबो भिडिअनि क्वालिटिखौ मोजां नागिरो बेकग्राउन्डफोरखौ एबा भिडिअनि क्वालिटि साउन्ड जायखिजाया मोजां जानांगौ अब्लासो मानसिफ्रा नायो नङाबा ओरैनो जों जानला मानला बानायनो मानसिफ्रा इन्टारेस्ट होआ जुदि भइसबो क्लियार फैयाबा मानो होनबा बे वाल डेक'रेसनबो गोबां डिपेन्ड खालामो ब्लग बानायनायाव मानो होनबा मोजां जानांगौ उनथिंजाय एसे नायनायाव एसे मोजां जायोबा मोजां आरोना एसे साजायना लाबा आरो उनाव बिथिंजाय खालि दं बेयाव उनाव माबा मोनसे बानायनाय जागोन बेयाव आरो बै साइडआव रं फुननाय जायाखै बै साइडआव उनाव बेलेग कालार फुनगोन स' नोंथांमोना कमेन्ट खालाम मा कालार फुनबा मोजां जासिगोन साबसिन जागोन स' बेनोसै आंनि स्मल स्टुडिअ एकदम सिम्पोल स्टुडिअ स' दिनैनि थाखाय बयखौबो एसे दिन्थिबाय आंनि स्टुडिअखौ जायफोरा जोबजासे नायबाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो खनायाव बेल आइकन दं बेखौ थुनानै अफ खालामना ला स' दिनैनि दिन्थिनाया बेनोसै आंनि सिम्पोल स्टुडिअ आरो बिदिनो नाजाबाय थागोन उनावबो जाहाथे नोंथांमोनाबो हेफाजाब खालामो स' दिनै टपिकखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग